पहिलानो मिडियानो हामबाय जों दिनै दुखु बिसोर खेमानि कारन नंखा जों मिया कायसा 12 तारिख आगरतला जोंनि आस्ताबल माथाव जों कायसा मास गेदारिं खायजाब जोंनि बागारारिं मोनबाय जों अरा थांफ्रोथ' सानदेबाय थांगा फाइब्रु जोंनि बर'मरा हाथाया हाथे गतरा बिजिबिनि बर'रक बक साव नंगा गना साव नंगे जोंनि तिप्रा मथानि ऊपर बक एटे खेगा अबन दैना जों तिनि कायसा प्रटेस्ट लिरना खेगा जों बनो अबन नैसि सिरनाय जे या रेली खायो ঠিক আছে বক গাড়ি সেবাই খা কিন্তু বক গাড়ি চাইবো সিটারে বাইর খা সিরামানফोर जों दाव अबना जिनि जे 49 नि बिजिबि तुंगारना जों मासानाय जों किसा खबर खोनागा जे 49 नि बिजिबि तुंगाराव बक नाकि सिने जोंनि गारिनो बखौदे हिए बक अजोंनि बने अजोंनि बिजिबि नि पार्टी लिडार बक सालाय जागे फुनबाय सागलाय बक माने बक सिनि 49 नि बिजिबि रक पाया बक दुर्बल आइने बाय बक जाता फुनखाय सागै चीन गाड़ी ना एटे खेर खाई जाने समूह बाजारने किसी बिजली नहीं करोगा आइन भाई सिंह वहाँ डायरेक्ट सुधा सानायो नौ जोर से 48 घंटा में सिंह सिने साबिन गाड़ी रिया अंगलाय सिंह सिने वाइट टेबरो सिंह नुवा से तुंगला सिंह मा खोनाय जों प्रत्येक बिजिबि नि नुवा जों ब्रायनाय दागाना खाय जों कौ सालायनाय तुमा कौ सालाय बय पार्सनल बय कौ सालायनाय जिनि साबि रिया अंगलाय जों हयतो जों आरो प्रोटेस्ट जों आरो गाराखै बखायमोन